नमस्कार, मैं हूँ आप लोग का दोस्त संसारी। लगे फिर आज मैं कुछ करने वाला है मेरा घर तो गांव में है, तो इसी लोकेशन में मैं बेम्बू का कुछ बनाएगा और गार्डन बनाएगा उसको बेम्बू से। और इसी लोकेशन में मैं घुमा के ऐसे मतलब मेरा शादी होने वाला है ना, शादी में तो अच्छा से गार्डन बनाना पड़ेगा। गासैबो नामा गय दंफां गोजा देखायो, गय दंफांआव पूरा लाइट फानजोबगोन, टोटेलि गय दंफां गोजा, गय दंफांआव लाइट फानजोबगोन। बेनिफ्राय औवानि औवानि आलायजोबनानै फुल लागायगोन। नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम। और ये तो मेरा ब्रदर था, मर गया, उसको भी कलर लगाना है। और ये है तालाब, ये जब भाई महा पोखरी का तालाब को क्या करना पड़ेगा, उसको पूरा घास को काट के स्विमिंग पूल बनाना पड़ेगा मेरा शादी में, तब स्टाइल दिखेगा। पूरा लाइट लगाना पड़ेगा उसमें पूरा, तो शादी में जो आने वाला वो फोटो खींचेगा ना, ऐसे बनाना पड़ेगा। लोगोफोर इदि खालामनांगोन पूरा लाइट होजोबनांगोन बेयाव, अब्लासो मोजां नुगोन। अब्ला आंनि गार्डनखौ नायलांबाय था। ओके लोगोफोर, ऑलरेडी मैं बहुत सारा बेम्बू काट चुका है, दानखा जोबना लाबाय आङो। अभी मैं क्या कैसे बनाएगा, क्या स्टाइल में मैं उसको माबायदि आङो माने औवानि खुन्था बानायनानै फुलखौ आलायजोबगोन आरो। मैं बेम्बू से बना के फूल लगाएगा मैं। तो आप लोग मेरा वीडियो देखते रहना, मैं ऑलरेडी काट चुका है। ओके होने वाला ये देखो मैं क्या कर रहा है। जासिगोन लोगोफोर, जाथारसिगोन। लोगोफोर अभी मेरा गार्डन हो गया, बेम्बू से बनाया मैं अभी। ये देखो बेम्बू में क्या लगा दिया मैंने, सिल्वर कलर का बार्निश। अभी सुनो, ये तो मैंने बना दिया है नहीं। हाँ। अभी इसमें पानी डालना आपका काम है। हाँ। हाँ? हाँ। ये जो भी बनाना मैंने बना दिया। मेरा शादी का गार्डन हो गया गांव में। अभी उसमें फूल आएगा, इसमें सुबह पानी डालना, शाम को पानी डालना आपका काम है, समझ गया? नहीं तो ये फूल खराब हो जाएगा। ये देखो न'आव गंसे न'आव सुनो, एक घर होना है तो बहुत कुछ चाहिए घर में, समझ गया? फूल चाहिए, तामुल का पेड़ चाहिए, नारियल चाहिए, आम का पेड़ चाहिए, हर चीज़ का, नींबू चाहिए, मतलब कोई भी माने गंसे न' जानो गोनांब्ला आरानि मा बहुत बुस्थु नांगौ। न'खौ बासो समायना नुयो, थाइजौ दंफां, बिफां लाइफां गासिबो थानांगौ। ओमफ्राय न'खौ साफाय लाखिबासो न'खौ साफा नुयो, मिथिबाय? दा नोंसोर बेखौ आं बानायना दोनबाय, आं बानायखांनानै नोंसोर साफा खालामाबा बेखौ लेथ्रा नुगोन, गाज्रि नुगोन, बुजिबाय? अब्लासो मा गंसे न'आ बेफोरबायदि फुल बायदिसिना थाबासो मोजां नुगोन, बुजिबाय? बेनिफ्राय आरो मा, दा नोंसोर उन्दै, दा आंनि लोगो फैगोन, मा फैगोन, नंगौना नङा? होमबानिया मा खालामनांगोन, नोंसोरो गिदिर मानसिखौ सानफ्रोमबो नमस्कार होनांगोन, मिथिबाय? नमस्कार मामा, बुजिदो? गिदिर मानसिखौ दा आंनि लोगो फैगोन, माथो होनांगोन, मामा दै लों, दै हो जासिनांगौ उन्दैफोरा, बुजिबाय? अब्लानिया नोंखौ मा होनगोन, गथ'आ मोजांथार, गथ'आ माने जोबोर मोजां, जोंखौ मा खालामो, रायदावो, दै जासियो, बेफोरबायदि बुंगोन। बुजिना बुजियाखै? बुजिदो। होमबा नोंसोर सोरबा लोगो फैदो, सोरबा मानसि फैदो होननानै न' सिङाव हाबसोना टिभि नायनानै थानाङा, बुजिबाय? माथो होनांगो, रायलायनांगो, मामा मा खबर, दासो फैनाय ना मामा, बेफोरबायदि गिदिर मानसि फैब्ला रायलायनांगौ, मिथिबाय? सोरबा आंनि लोगो फैयोब्ला, आंनि आलासि फैयोब्ला, बुजिबाय? अब्ला नों इखौ दै हो, दा बेफोरखौ दै हो, पानी मारो उसमें। लोगोफोर आंना गामियावनो ओरैनो बानायबाय आङो, आरो गोबां खामानि दंबावो बेवहाय, गोबां मावनांगौ खामानि दंबावो, जाजोबाखै बे। बेयाव बेरा होनो दंबावो एसे स्टाइलनि।
आरो लोगोफोर दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि दाखालि बावै आं धेकियाजुलियाव थांनानै ओरैबायदि दुखुनांथाव बहुद दुखु मोनदों आङो अल बड' स्टुडेन्ट इउनियन न' सेरावनो न'से मानसिनाव आं आन्दासा ओरैनो हाबदोंमोन हाबनायाव सासे बेमारि लोगो मोनदों आङो 12 बोसोर जाना थानाय आं बेफोरबायदिखौसो लोगो मोनो मानो लोगो मोनो आं गावखौनो मिथिया आङो बिसोरनि न'खौ गारनानै थांबायमोन आधा किल'मिटार ओमफ्राय बेक जाफिनना फैदों आंखौ भगबानानो बेफोरबायदि न'खरावसो बा बेफोरबायदि मानसिखौसो आंनो देखायो सानफ्रोमबो दुखुथिया ओमफ्राय दाखालि बाव बेफोरबायदिनो गंसे आं हराव गारिजों फैबाय थाबाय ख्रिस्टमास जानानै उदालगुरिनिफ्राय सासे गथ' न'निफ्राय खारना फैनाय हरनि 9टा बाजियाव लोगो मोनलायबाय बेखौबो बासायलायबाय सानफ्रोमबो आं बेफोरबायदिखौसो लोगो मोनो माने ओरैबायदि आजिब ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि धेकियाजुलि आं थांबावगोन बेवहाय आं सम मोनासै बेनि थाखाय आं फैफिनदों आं भिडिअबो बानायासै दुखुजोंनो बेनिफ्राय आं धेकियाजुलिनियाव थांबावगोन आं राङापारायावबो थांगोन आं गोबां कमेन्ट हरदों आंनि लोगो फंबाय बिनानावमोना दा आङो मा बुंनो धेकियाजुलिनि मानसिफोरा ओरैबायदि आंनो बाथ्रा खोन्थाहरदों जोबोद दुखुनांथाव गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरा जोङो मोनसे समाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननो बड'लेण्डनि नामाव जोंनियाव जि बिफैयोमोन दै लोमदो मा लोमदो जोङो गारि गाननाय लंपेन्टखौनो हरोमोन जोंनियाव दाबो नै फैसा खांनायनि रिसिप्टफोरा दोङो जोंहा दिनैसिम जेबो जानो हायासै आं भिडिअखौनो बानायलायासै ओरै मिटिं दं बेफोरबायदि बियोमोन जोंनियाव दाबो रिसिप्ट दंजोबो गामियाव ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा फोरमायनानै हरदों धेकियाजुलिनि मानसिफोरा माने बड'लेण्डनि मुङाव बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव जोंहा बेफोरबायदि जालांबाय जों दिनैबो जेबो जानायासै आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो गैला आं दुखु मोननानै फैदों आरो गोबां दा सोरखौबा बुंगोन गाज्रि मोनगोन ओमफ्राय बुंबावदों बिसोरो गोदो जोंनियाव जोबोर फैयोमोन जोंखौ खबर लाफैयोमोन बेफोरबायदि होननानै दिनैनि दिनाव जोंखौ रावबो खबरबो लाफैला रावबो गिदिर गोलावफोराबो जोबोद दुखु फोरमायना हरदों धेकियाजुलिनि मानसिफोरा जोबोद दुखुनांथाव मा होनना बुंनो अब्ला जों फैनो गोनां समखौ नेनानै थानोसै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द